हेल' लोगोफोर, खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायनाय जाबाय। भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांदो। जों दा थास'खौ रुनानै लाग्रोसै। रुनायाव संख्रिखौ होखाबाय एसे। पियाज, संख्रि, बानलु, जिरा, सामब्राम बिलाइ, सामब्राम गुफुर, हालदै रेडि लाखाबाय। जोंना दा रुनाया जाबाय, रुइबाय थास'आ। रं एसे होना सानानै लाबाय। थावा दुंबाय, पियाज होबाय एसे। सामब्राम गुफुर होबाय, जिरा होबाय, संख्रिखौबो होखानोसै। हालदैखौ होबाय। बानलुखौबो होनानै लाबाय। गोदौबाय ओंख्रिया। जोंना ओंख्रिया मोनसै। सामब्राम बिलाइ होबाय। मोनबायानो।